हमबो नाया खै अमायालाय बैसागुनि नामालाय हे अमाया बैसागुनि नामा बारसिनो नागिरखाबायलै एसे एसे गोजौ लांखादों गुमै गेन्द्रासो दां गेन्द्रासो मा गेन्द्रा माबा मा होनो गोजौ लाबो गोजौ गेन्द्राखौसो मोनबाय गेन्द्रा गैयालाय आंनावहाय मासेल' मोनबाय ओइ नै ना थिख्रिबो ओइ बारसिन हाखायाव दङ ओइ ना गिदे ओइ फिसा फिसा गावला हा दैयाव नै फिख्रिबा आइ बलां फिलांखौ दैयावनो सोमबाय दङ सोर आं हागौ ओइ न'आवहाय न'आवहाय ओइ मासे बेजि ओंखारबाय ना फिसासो नै बिदिनो दैजों बोहैफाना फैनायसै गेले फैबावबाय नै ना थिख्रिबो दङ ना थिख्रिबो ए फिसासिन खोमालै ना थिख्रिया बहर गिदिर गिदिरथार बाथोन जानांगौलै फ्राय जानांगौ फ्राय गोलैनो लुगैदों गोलैनो दांखौ नाङा फ्राय खामहैजोबगोन आं दा ए फिसासिनथ' आरो मानै जाबाय ना माथाम मानै फिथिख्रि दय गोसोखांनायबा आं होना फैनो हायोमोन दा कामा एबा फैदो फै आनैया ओइ आमाय थांगासिनो हिनजावा ओरै हरदोंनो दाबोर थाङा हाबना आइसाखौनो फाग्ला ना खिहरनाया ना खिमायसादों ओमफ्राय दाना फैदो जाबाय जुदि ओरैनो गिदिंलांदो बाराबा जोखायोना ओइ बार गुवार जादो दा गोजानद्राय हरबाय गोजानद्राय हरबाय एसे खाथियाव मोनबा गुवार जागौमोन जों माथो खननै खनथाम रोंबाय दा माथो दालाय गैलेबो नायाबो फैदा हनै नायाबो फैयाखै माथो Kenda mahal जासिगोन आस्रोम दोङो ना गेन्द्रा फैदों गेन्द्रा गोजानाया नै मासेनो मानो मोनोमोन नाया बोरैबा ओरै गाग्लिजोब्बाय नै ना मावाया मासे नै आमैदो गारखो हाबाब मबाइलावसो गारना होबाय हाब नाया थोसिगोन 6थासो जाबायदां 1 2 3 4 5
नाया सारनाया फार्स्ट मोन ना केन्द्र मैया माबेसिम जोङो माथामब्रा दिनै मासुम गो माब्रै माब्रै जाबाय बिनो ना सारनाय बुङो ना बै सारबा आं माथि मोनोमोन इखौहाय दालाय मानो मोनबाय थादो बेखौथ' बेखौनो मोनबाय ना गोलाव मोनासै ना माहाजोन मानसिफोर फैनायखाय मोनदो जाहैबाय नोंसोरनो गेन्द्रा गेन्द्रा सिनदां